समफ्राव दिफेन बर'मोना जे मोनसे राजनिथि खालामफिननो हागोन, बिसोरो गोग्गोम मोनसे राजनिथि खालामफिननो हागोन, बिसोरो जे बिसोर मोनसे स्ट्रं मोनसे माबा लानानै फैगोन, बे नंला, बिसोरो जोबलांसिगोन, थानाय नंला आरोखि। UPPL हान्जाया हठाৎ मानो एफाग्राब माने नेवसिजाखो, मानो जेनखो, दिनै UPPLनि थाखाय साननो गोनां। प्रमद बर'मोनहा जाथिखौ थगायबाय, प्रमद बर'मोनहा हारिखौ फानबाय, हारिनि गोहोखौ, सिख सिडुलखौ दिनै डाइलुट खालामबाय, बे बाथ्राखौ जों जिग'जिग' बुंदों। गामि दानख'नाय सुक्ति खालामनानै लाबोदों, BTC माने गामि दानख'नाय, आरो लोगोसे BTCनि जानाय गोहो, बे BTCनि गाहाय माने गोहोखौ आसाम सरकारनो हरफिननाय, बेफोर सुक्तिखौ खालामनानै लाबोदों। BTCनि जेरैखि जौगानाय बिदि मावलांनो BPF हान्जाखौ बहरदों, आरो जों आसा खालामो हाग्रामा महिलारिया मोजां नेतृत्व होनानै रायजो राजानि मोजां मावलांगोन, जौगालु हाबाखौ मोजाङै मावलांगोन, राव हारिमु जौगानायनि खामानिखौ मावलांगोन, थुनलाइ जौगानाय खामानिखौ मावलांगोन, जों बेखौ दिनै आसा खालामो, मिजिंथिनानै जों बे देरहाग्राफोरखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों गासिबो MLA फोरखौ जों बरायबाय, हामबाय होनबाय, साबायखर बावबाय, कंग्रेसुलेसन बावबाय, आरो लोगोसे BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनोबो जोङो बड'लेण्ड जनाधारि सुरक्षा मन्थ्रि जानानै जोङो कंग्रेसुलेसन हरनाय जाबाय। जों रायजो राजानो आइ आफानि खाथियाव थाङै थाङै जों गोरिब गुन्द्रानि जों सहाय होदों, खामानि मावदों, गोबां बर' हारिनि जेंनानि जोङो खामानि मावबाय थादों। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायदों, जोंनि बाथ्राखौ नंगौ सानदों। बेनिखायनो जों बुंनायखौ प्रमद बर'मोनहा, दिफेन बर'मोनहा, उरखाव ब्रह्ममोनहा फोथायाखैब्लाबो रायजोफ्रा फोथायदों, आरो जों बुंनाया मोनफा मोनफा प्रमान जाबोदों। बेनिखायनो दिनै बे प्रमान जाबोनायनि थाखायनो प्रमद बर'मोनहा दिनै जेननो गोनां जाबाय, दिनै शून्यआवसो फैबाय। दिनै बिस्रा एजेन्डानो दिनै गैया, माबे साबजेक्टखौ लानानै बिसोर दिनै पार्टि खालामबावनो, पार्टियानोथ' खालामनायनि बिस्रा माने एजेन्डानोथ' गैला, साबजेक्टआ गैला। बे हिसाबै UPPL पार्टिया लासैनो जोबलांसिगोन। दिफेन बर' बादि सासे मैखोम जायखि लिडार, बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारलांनानै माने पार्टि खालामहैनाय, दा दिफेन बर'आबो जेनबाय, एफाग्राब गोख्रों नेतामोन बे। एबसुआव थाबा जेरै गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बिथाङा, जिबायदि गोरा गोरा खोथा बुंदोंमोन, दा गावनि बेरेखा सोरबा बुंबा बियो माने गावनि बेरेखा बुंनाय बाथ्राखौ नंगौ नङा बे जाचाइ खालामाखै, सैथो ना असैथो बे बाथ्राखौ सिन्था खालामाखै। बे दाबि होदों, दाबि दम खालामदों, बे सिगिदों बियो, माने एबसुनि गोहोखौ बाहायनानै मानसिफोरखौ माने खुगा मुथुनो नागिरदों। बिटिआर सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोनानै रायजो नांला होनना बुङा, गामि दानख'नाय सुक्तिखौ मा खालामबोआ, BTCनि गोहोखौ मानो डिसिफोरनो हरनायनि माने एकर्ड खालामनानै फैया, बे बाथ्राखौ रायजोफ्रा सोंदों। जों आगोलाव बुंखादों दिफेन बर'खौ, दिफेन बर' नोंसोर हाजारखि माने नोंसोर जिखि मावा मानो नोंसोर मावबाय था, खिन्थु जेब्लासिम नोंसोर जाथिनि मेइन इसुखौ माने गाफ्लेनानै जाथिनि आसल जेंना बेखौ दोनखोमानानै रायजो नांगौ होननाय बे बाथ्राखौ नोंसोर गाफ्लेनानै दिनै नोंसोर रायजो राजानि सिगाङाव मिसा खोथा जेसेबांखि बुङा मानो रायजो राजा नोंसोरनि सिगाङाव अरायबो प्रश्न खालामबाय थागोन। जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै रायजो राजा बयखौबो खुलुमहरनाय जाबाय, लोगोसे मेडियाफोरखौ गासैखौबो गोरबोजों बरायनाय जाबाय। जे बावैसो सिगां आसाम एसेम्ब्लिनि जि रिजाल्ट डिक्लेरेसन, बियो गिदिर मोनसे BPFनि देरहानाय। BPF हान्जाया गासै 11टा सिटनि गेजेराव 10टा सिट मोननो हाबाय। बेजों BPFआ गावसिनि जायनाखि गोख्रों, बे गोख्रों सिनायथिखौ होनाय जाबाय। दा बे देरहानाया जोंनि BTCआव गोजोन लाबोनाय, सान्थि लाबोनाय आरो जौगानाय लाबोनायनि बे मोनसे मिजिं, आरो बे मिजिंजोंनो BTCनि रायजो राजाफोर, बर'फोर आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा भट होदों। बे गिदिर मोनसे भिक्ट'रि, बे भिक्ट'रिया अकल इट इज नट अनलि पलिटिकेल भिक्ट'रि, बे पलिटिकेल भिक्ट'रि नङा, बे रिएफार्मेसन अफ दि माने जोंनि जायखि एसपिरेसन्स बर'फोरनि पिस गायसननाय, जौगानाय लाबोनाय बिनि। दा बेनिखायनो जों बे देरहाग्राफोरखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों गासिबो MLA फोरखौ जों बरायबाय, हामबाय होनबाय, साबायखर बावबाय, कंग्रेसुलेसन बावबाय, आरो लोगोसे BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि
बिथांनोबो जोङो बड'लेण्ड जनारि सुरक्षा मन्थ्रि जानानै जोङो कंग्रेसुलेसन हरनाय जाबाय। दा BPF हान्जाया जे एफा बुरजा देरहासार जाबाय, दा बे देरहासार जानायनि मेइन खार'ना मा, दा बेखौ जों दिनै बोफ्लेनो लुबैयाखै। दा रायजोफ्रा बिनि सायाव जे आस्था दं, BPF सायाव जे गोख्रों फोथायनाय दं, BPFखौ जे मावजानो लुबैदों, BTC खौ जौगाहोनो, BTC नि सान्थि लाबोनो आरो बेराफारफ्रोमबो जे जोंनि गेजेराव गोजोन थासारिनि गेजेरजों मावफुंलांनो बर'नि राव हारिमु कालचार ओमफ्राय बिदिनो लिटारेचार बायदिसिनानि फारसे मावलांनो BTC नि जेरैखि जौगानाय बिदि मावलांनो BPF हान्जाखौ भट होदों। आरो जों आसा खालामो हाग्रामा महिलारिया मोजां नेतृत्व होनानै रायजो राजानि मोजां मावलांगोन, जौगालु हाबाखौ मोजाङै मावलांगोन, राव हारिमु जौगानायनि खामानिखौ मावलांगोन, थुनलाइ जौगानाय खामानिखौ मावलांगोन, जों बेखौ दिनै आसा खालामो, मिजिंथियो। दा दिनै UPPL हान्जाया हठात मानो एफाग्राब माने नेवसिजाखो, मानो जेनखो, दिनै UPPL नि थाखाय साननो गोनां। दा बिथांमोनहा जेरावबो केन्डिडेट होदोंमोन, एफा बुरजा केन्डिडेट होनायनि उनाव दिनै सासेबो देरहानो हायाखिसै, बिसोर सुइन्द जाबाय। मानो जेनखो? दिनै बे जेननायनि गुदियावनो जागोन, जों सिगांनिफ्रायनो जोंनि बड'लेण्ड जनारि सुरक्षा मन्थ्रिआ बुंबाय थादों जे बिसोरो जेननायनि खार'ना बिसोरो मेइनलि बर' हारिखौ थगायदों। बिसोरो रायजो राजानि थैनि सहि लानानै बिसोरो नंखाय बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोदों, बेखौनो गिदिर होननानै रायजोनि गेजेराव फोलाफैदों। आरो जायनाखि BTC नि गोहो, 6 सिडुलनि गोहो, बे 6 सिडुलनि गोहोखौ बिसोरो डाइल्युट खालामना होदों। 6 सिडुलनि गोहोखौ बिसोरो फोजोबनो थाखाय दिनै बिटिआर लाबोदों, गामि दानख'नाय सुक्ति खालामनानै लाबोदों, BTC नि माने गामि दानख'नाय। आरो लोगोसे BTC नि जाय गोहो, बे BTC नि माने गोहोखौ आसाम सरकारनो हरफिननाय, बेफोर सुक्तिखौ खालामनानै लाबोदों। दा जों बे बाथ्राखौनो जिगु जोङो बुंबोदों। प्रमद बर'मोनहा जाथिखौ थगायबाय, प्रमद बर'मोनहा हारिखौ फानबाय, हारिनि गोहोखौ 6 सिडुलखौ दिनै डाइल्युट खालामबाय, बे बाथ्राखौ जों जिगु बुंदों। खिन्थु बिथांमोनहा बुजियाखै, बिथांमोनहा थगायसोमबाय थादों, मिसा खोथा बुंबाय थादों। दा नै रायजोफ्रा खिन्थु बुजिदों। जों रायजो राजानो, आइ आफानि खाथियाव थाङै थाङै जों गोरिब गुन्द्रानि जों सहाय होदों, खामानि मावदों, गोबां बर' हारिनि जेंनानि जोङो खामानि मावबाय थादों। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायदों, जोंनि बाथ्राखौ नंगौ सानदों। बेनिखायनो जों बुंनायखौ प्रमद बर'मोनहा, दिफेन बर'मोनहा, उरखाव ब्रह्ममोनहा फोथायाखैब्लाबो रायजोफ्रा फोथायदों। आरो जों बुंनाया मोनफा मोनफा प्रमान जाबोदों। बेनिखायनो दिनै बे प्रमान जाबोनायनि थाखायनो प्रमद बर'मोनहा दिनै जेननो गोनां जाबाय, दिनै शून्यआवसो फैबाय, शून्य जाबाय। आरो UPPL पार्टिया जे जोबलांसिगोन, जोबथारसिगोन, बे जिनिसा दिनै रोखा रोखा जाबाय, बिसोर थानाय नंला। आरो माबेखौ लानानै बिसोर इसु खालामनो, दिनै बिसोरहा एजेन्डानो दिनै गैया। माबे साबजेक्टखौ लानानै बिसोर दिनै पार्टि खालामबावनो, पार्टियानोथ' खालामनायनि बिस्रा माने एजेन्डानोथ' गैला, साबजेक्टआ गैला। बे हिसाबै UPPL पार्टिया लासैनो जोबलांसिगोन। दा बेखौ जों नुहुरो। दा दिनै बिनि गेजेरावनो दिफेन बर' बादि सासे मैखोम जायखि लिडार, बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारलांनानै माने पार्टि खालामहैनाय, दा दिफेन बर'आबो जेनबाय। बेथ' जेननो नाङामोन, एफाराब गोख्रों नेतामोन बे। एबसुआव थाबा जेरै गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बिथाङा, जिबायदि गोरा गोरा खोथा बुंदोंमोन, दा गावनि बेरेखा सोरबा बुंबा बियो माने गावनि बेरेखा बुंनाय बाथ्राखौ नंगौ नङा बे जाचाइ खालामाखै, सैथो ना असैथो बे बाथ्राखौ सिन्था खालामाखै। बे दाबि होदों, दाबि दम खालामदों, बे सिगिदों बियो। माने एबसुनि गोहोखौ बाहायनानै मानसिफोरखौ माने खुगा मुथुनो नागिरदों। खिन्थु दिनै बिनि फलाफला मा जाखो, दिनै बे जेनबाय। दिनै बे जेननाय खार'ना बेनो, दिनै बे माने जों बुंनाय बाथ्राखौ बे खोनासङाखैमोन। बियो माने गोरा गोरा बुंबोदोंमोन, बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे पालन खालामगोन, मावफुंगोन बायदि बाथ्रा बुंबोदोंमोन। दा दिनै बे जेनबाय, बे बुजियाखैमोन जों बुंनायखौ। रायजोफ्रा दिनै बिनि बाथ्राखौ हमनो हाखादों, बिसोरो थगायदों होननानै। दा बिथांमोनाव रायजोफ्रा सोंदों, बयबो जों बुंनाय बाथ्राखौनो सोंदों जे माने बिटिआर सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोनानै रायजो नांला होनना बुङा, गामि दानख'नाय सुक्तिखौ मा खालामबोआ, BTC नि गोहोखौ मानो डिसिफोरनो हरनायनि माने एकर्ड खालामनानै फैया, बे बाथ्राखौ रायजोफ्रा सोंदों,
बुजिनो सेस्था खालामदों खिन्थु दिफेन बर'मोना बेखौ रिप्लाइ होनो गोसो जायाखै होनांगौ सानाखै बिसोरो अख्राजों बिसोर दिनै एबसुनि गोहोमजों बिसोरो गोरायैनो माने दाबि धमखि होबोनानै मावबोदों राजकुमार बादि बे एबसुखौ बाहायबोदों दिनै बिनि फला दिनै बे नैबे अबस्थायाव फैबाय बे जेननाय अबस्थायाव फैबाय दा जों आगोलाव बुंखादों दिफेन बर'खौ दिफेन बर' नोंसोर हाजारखि माने नोंसोर जिखि मावा मानो नोंसोर मावबाय था खिन्थु जेब्लासिम नोंसोर जाथिनि मेइन इसुखौ माने गाफ्लेनानै जाथिनि आसल जेंना बेखौ दोनखोमानानै रायजो नांगौ होननाय बे बाथ्राखौ नोंसोर गाफ्लेनानै दिनै नोंसोर रायजो राजानि सिगाङाव मिसा खोथा जेसेबांखि बुङा मानो रायजो राजा नोंसोरनि सिगाङाव अरायबो प्रश्न खालामबाय थागोन जे बड'लेण्ड रायजोखौ नाङा होननानै मानसि सुथि खालामा बे बाथ्राखौ नोंसोरनि सायाव प्रश्न खालामबाय थागोन जारिमिना नोंसोर होसोगोन आं बेखौ बुंबाय थादों नोंसोरनि माने साया माया अरायबो माने बे सुनिया अरायबो जमदुत जानाय नोंसोरखौ होसोबाय थागोन सोंबाय थागोन होननानै बुंबाय थादों दा दिनै नै दिफेन बर'मोनखौ दिनै फैबाय बे प्रश्नआनो दिनै माने माने बिफदाव गोलैनो गोनां जाबाय बिसोर बिफदाव गोलैबाय दिनै बे प्रश्ननि रिप्लाइ बिसोर गैया दिनै आरो बे प्रश्नआ दिनै दिफेन बर'मोननि खाथियाव दिनैल' नङा बे थैजासे थांफागोन थैनायनि उनावबो दिफेन बर'मोननाव बे कुइसन जानानै थागोन दिफेन बर'मोन नोंसोर मानो बे माने रायजो नांला होननानै सुक्ति खालामनानै फैया बिटिआर सुक्तिखौ मानो गिदिर होननानै बुंफैया बे प्रश्नखौ थैनायनि उनावबो खालामबाय थागोन मानोना जारिमिना रावखौबो निमाहा होआ जारिमिना अरायबो सैथो जारिमिना अरायबो बोला सैथोखौ होना माने बोलाना होयो दा आंथ' सानो जे दिफेन बर'मोना जेरोखोम भुल मावदों प्रमद बर'मोना जेरोखोम भुल मावदों दा दिनै बे भुलनि थाखाय दिफेन बर'मोननि जेनेरेसनाबो फिसाफ्राबो हयथ' दुखु खालामगोन उनदाहा खालामगोन बुंगोन आफाया मानो बिदि भुल मावलांखो बे बाथ्राखौ अनुताब खालामगोन बिसोरनि भुल मावनायखौ बयबो जिहेथु माने बोला होबाय थागोन इयुनावबो जेब्ला बोला होबाय थागोन अब्ला बिनि फिसाफ्रा बिनि न'खरनि मानसिफ्रा बुंगोन आफा दिफेन बर'आ मानो बिदि मावलांखो मानो भुल खालामलांखो बे प्रश्नआव फैबाय थागोन बेखायनो जोङो खुनुदिन हारिनि बेरेखा जों मावनाङा हारिनि माने खथि जाथावथाव खामानिखौ जों मावनाङा अरायबो हारिनि मोजां मावनांगौ जेब्ला हारिनि मोजां मावगोन अब्लाबो बे जारिमिन जागोन बेखौ मख'बाय थागोन जारिमिनानो बाख्नायबाय थागोन दा दिनै दिफेन बर'मोना जोंखौ रायमारलाय मा जानो जोंखौ गाज्रि मोनलाय मा जानो जारिमिनाथ' जोंखौथ' खुनुदिन गाज्रि नाय नङा जारिमिना जोंखौ अरायबो बाख्नायगोन दावराव मोनहा मोजां मावलांदों बे बड'लेण्ड जुनाइटेड सुरक्षा मन्चआ मोजां मावबाय थादों बेखौ जारिमिना बुंगोन दिनै जारिमिना सोंगोन दिफेन बर'नाव दिफेन बर' दिनै बे बिटिआर सुक्तिया मोजां नङा गामि दानख'नाय सुक्तिखौ जोङो माने माबा मानिया जों गामि दानख' होआ डिसिनो पावार हरनायखौ जों गनाय हाया बिटिसिआ थैजों सोरजिनाय बे बिटिसि बे गोबां सेक्रिफाइस दं बेयाव बर' जाथिनि दा बेयाव जों बे बिटिसिनिफ्राय पावार हरनायखौ जों सैज्य खालामनो हाया जों जेब्ला बेखौ बुंदोंमोन जों जेब्ला बेखौ लानानै जों कर्टआव थांदोंमोन अब्ला दिफेन बर'मोना जोंनि गिदिर मानगोनां जोंनि सनमाननि बेक्तिफोर बर' जाथिनि नायल' जाल' जोंनि आगोमा बर' दैदेनगिरिफोर लेखा गोरोंफोर सानसुमा खुंगुर बसुमतारिमोननि फुथ्ला सावदों दिननाथ बसुमतारिमोननि फुथ्ला सावदों दिनै बेखौ प्रश्न खालामगोन दिफेन बर'मोननाव मानो फुथ्ला सावामोन दिफेन बर'मोनहा बे प्रश्नखौ बे थैजासे होलांनो हानाय नङा आरो बे थैनायनि उनावबो बे प्रश्न थाबाय थागोन नोंथाङा बिसायख'थिनि सिगां जे रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायदोंमोन जे दिपेन बर'नो भट होनाङा आरो दिपेन बर'आ जेननांगौ होननानै दिनै बे रिजाल्टआव नुबाय दिपेन बर'आ जेनबाय थारैनो नोंथांमोना गोजोननाय दंना जों बिराद गोजोननाय दं दा दिफेन बर'नो भट होना होननाय बाथ्रा जोङो भटनि सिगांनो जों बुंखादों जे दिफेन बर'आ सासे थगायसुला मानसि बियो जाथिखौ लानानै गेलेदों जाथिखौ लानानै नासयदों बियो जाथिखौ उगुल थुगुल खालामदों बियो जाथिनि माने मोजां माने नेतृत्व होआखै जाथिखौ मोजां दैदेनाखै आरो बिनि दैदेननायाव थायोब्ला जाथिया बिफद जागोन बेनिखायनो जोङो रायजो राजाखौ बुंदों दिफेन बर'आ थगायबाय बे थगायसुला मानसि बे आरो जाथिया खैफोद जागोन ओंखायनो बेबायदि थगायसुला मानसिखौ जोङो फेजेननांगौ बेनो सिक्का होनांगौ जों बेनो भट नाङा होननानै जों रायजो राजाखौ खावलायदों जोंनि बे खावलायनाया खामानि होबाय दिनै जों मोजां मोनबाय जोबोरनो जोंनि खावलायनायखौ रायजोफोरा खोनासंबाय जों जोबोद मोजां मोनबाय जे जों धन्यबाद होयो आरो दिफेन बर'आ जुगे जुगे बिसोरो आं बुंनो लुबैयो दिनै दिफेन बर'मोन प्रमद बर'मोन बिसोरहा खुनु पार्टि खालामनाय बिसोरहा दिनै इसु गैया एजेन्डा गैया आं दहाय बुंखादों जे बिसोरखौ थैनायनि उनावबो प्रस्न खालामगोन जे नोंसोरो माने बर' रायजो बिनायखौ मानो नाङा होनना बुंखो बड'लेण्डखौ मानो नाङा होनना बुंखो बे बिराद गिदिर मोनसे कुइसन जाबाय थागोन गथिखे बिसोर जेरावखि थाङा मानो बे कुइसना बिसोरनि साया माया थांबाय थागोन खाल दुत जानानै थाबाय थागोन माने सनिया बिसोरनो गोमाबाय थागोन
बिसोर जेबो खालामनो हानाय नङा आरो इयुनाव बिसोर राजनिथि खालामब्लाबो बिसोरनि माने सिगाङाव बे प्रश्नआनो थाबाय थागोन गथिखे बिसोर जेबो माने राजनिथि खालामनायनि खुनु बिस्रा भबिष्यत गैला दा जोबसिगोन आरो आं सानो नैबे जायनाखि एमएलए रिजाल्ट बिनि उनावनो बिसोरनि गेजेराव बांसिन गुलाय गुजाय जागोन बिसोर थानाय नंला आरोखि ओमफ्राय लोगोसे आं बेखौ बुंबावनो लुबैदों जे दिपेन बर'आ जे 25 बोसोर जाथिनि थाखाय खामानि मावबाय आं सेक्रिफाइस खालामनो नांदों दिपेन बर'आ 25 बोसोर जाथिनि थाखाय जेबो मावाखै बिसोरो माने 2005आव जेब्ला बिटिसिनि फार्स्ट इलेक्सन जायो बे बिटिसिनि इलेक्सन जाजेनब्लानो उरखाव उग्रा ब्रह्मखौ चिफ बानायनांगौ होननानै बिसोरो माने हाग्रामायाव ओंखारनो थाखाय बिसोरो जोंनि माने बर' जाथिनि गेजेराव गुलाय गुजाय बिसोर लाबोजेनदों फार्स्ट बेनो दा बेखौनो बियो गावखौ 25 बोसोर आं जाथियाव सेक्रिफाइस खालामनो नांदों बे सेक्रिफाइस खालामाखै जेबो बिसोरनि माने जायनाखि ट्रेक रेकर्ड जायनाखि जारिमिन बेखौ नायोब्ला जों नुयो बिसोर माने जाथियाव गुलाय गुजाय लाबोदों बर' हारियाव गुलाय गुजाय लाबोनानै राजनिथियाव माने मोनसे माबा गैयै थिरां मोनसे परिस्थिति गैयै बिसोर खालामदों गुलाय गुजाय मोनसे परिस्थिति खालामदों दा गथिखे दिपेन बर'आ माने 25 बोसोराव जेबो जाथिनि कन्ट्रिबिउसन खालामाखै दा रोखा रोखा दिनै जोङो माने बेफोरखौ रायजोनोबो बोलाना होगासिनो दं बुंगासिनो दं आरो रायजोफ्रा दिनै बुजिबाय मिथिबाय बेखायनो फैगौ समफ्राव दिपेन बर'मोना जे मोनसे राजनिथि खालामफिननो हागोन बिसोरो गोगोम मोनसे राजनिथि खालामफिननो हागोन बिसोरो जे बिस्रा मोनसे स्ट्रं मोनसे माबा लानानै फैगोन बे नंला बिसोरो जोबलांसिगोन थानाय नंला आरोखि